बर'नि मुंदांखा फावखुंगुर रबि नार्जारिनि बाख्नायजाथाव हाबाफारि। रबि नार्जारी আজি এক বছৰৰ পৰা ধৰি মই পাৰ্চেল দি আছো এই ৰাস্তাত যেনেকে আজি তেনেকেই দেখা পাই আছো। गाव सिमा लादोंमोन आरो आं बेखौ मावना होजोबगोन होननानै दोनदों रबि एक्टर दा मावगासिनो दं। गाज्रि अबस्थायाव जाना दंमोन लामाया, दा बिथाङा जि प्रसेसटा लादों आं मोजां मोनदों। আৰু এতিয়া যদি ৰাস্তাটো বনিব ভাল কথা। गावनि स्पिनि रांजोंनो आसाम आरो अरुणाचल सीमाजों नांजाबनानै थानाय माखासे गाज्रि जाना थानाय लामाखौ फोसाबनानै होदों फावखुंगुर रबि नार्जारी। नंगौ, बर'नि मुंदांखा फावखुंगुर रबि नार्जारी बिथाङा आसाम आरो अरुणाचल सीमाजों नांजाबनानै थानाय माखासे गाज्रि जाना थानाय लामाखौ सरकारनि जेबो फान्ड गैयालासेनो गावनि रांजोंनो गाज्रि जाना थानाय लामाखौ बानायनानै होदों। गोबाव समनिफ्रायनो बे लामाया गाज्रि जाना थानायलाय बे लामाजों हान्था मेला, बेफार फालांगि, स्कुल कलेज बायदिनि थाखाय थांलाय फैलाय खालामनायाव गोबां जेंना जेंसि नुजाथियो। बेखौनो नोजोर होनानै फावखुंगुर रबि नार्जारिया गावनि रांजों गाज्रि जाना थानाय लामाखौ बानायनानै होदों। गाज्रि जाना थानाय लामाखौ बानायना होनायनि थाखाय ओनसोलनि रायजो राजाफोरा फावखुंगुर रबि नार्जारिखौ बाख्नायदों आरो बेनिख्रुइ साबसिन हामसिन मावलांनो हाथों होनना फोरमायदों। जि प्रसेसटा लादों बिथां रबि नार्जारी, बिथाङा जोंनि बे कपिला दालांनि सेराव जि गाज्रि अबस्थायाव जाना दंमोन लामाया, दा बिथाङा जि प्रसेसटा लादों आं मोजां मोनदों, बा जोंनि रायजाफ्रा मोजां मोनदों। फैगोन जाहाथे बिदिनो बिथाङा प्रसेसटायै मोजाङै जोंनि हालामखौ नायलाङो आरो लोगोसे जोंनि नैबे लामाखौ आरो बिनिफ्राय एसे साबसिन खालामबावो बिथाङा, बेखौनो आं रायजोनि जानानै खावलायनाय थाबाय आरो बिथांखौ। बेयो ओरैनो बे हाखर गोथौ गोथौ जाबायमोन, ओरैनो गथ'फोर स्कुल फरायसालि आरो कलेज बा मेडिकेलफ्राव जोंहा एसे हाथाय बाजार जानो बहुत डिस्टार्बमोन। दा जि प्रसेसआव खामानिखौ मावदों बहुत मोजां जादों, बिथांनिसिम साबायखर बावनांगोन आरो फैबाय थानाय बिथिङाव जाहाथे बिथाङा बिदिनो मोजाङै हाबा मावलांबाय थानो हायो, आं बेखौनो बिथांनिसिम साबायखर थाबाय थागोन। बिथाङा जाहाथे मोजाङै देहाया बिदिनो मोजाङै थानानै इसोरनि अननायाव हाबा मावलांबाय थानो हागोन, आं बेखौ मिजिंथिनाय थाबाय। खोनाया दाथ' बहुत जोंनि मोनसे बर' हालामनि बहुत बान्दरदुवानिफ्राय लानानै जोंनि ओरै फैयै फैयै बालिजानसिम थांनाय लामा, बे जोंनि थाखाय बहुत मोनसे सिदा लामा, बेखौ जोंनो बिराद गोनां। बे लामानि थाखाय जोङो बहुत प्रयजन, दा बेखायनो जोङो बे लामाखौ मोजां जानांगौखौ जोंबो बिराद हास्थायो आरो। दा बेखौ दाख्लै माबानि समाव गाव सिमा लादोंमोन आरो आं बेखौ मावना होजोबगोन होननानै दोनदों रबि एक्टर दा मावगासिनो दं। बेथ' माबानि ब्लेक टपिंनि लामा नालाय, दा ब्लेक टपिंखौ हायो ना हाया गाव मिथिगौ। दा सेन्ट ग्रेभेल बायदिसिना होनानै होब्ला मोजां जागोन आरो। তাকে আজি এক বছৰৰ পৰা ধৰি মই পাৰ্চেল দি আছো এই ৰাস্তাত যেনেকে আজি তেনেকেই দেখা পাই আছো। আৰু এতিয়া যদি ৰাস্তাটো বনিব ভাল কথা, আমাৰ কাৰণেও ভাল হ'ব, ৰাইজৰ কাৰণেও ভাল হ'ব। আগততো আৰু বেয়া আছিলে, এতিয়া বাৰু অকমান ঠিকেই হৈছে, নহ'লে আগত যাবই নোৱাৰি।